हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअ मानि बागै जागोन। लोगोफोर बे भिडिअआ जागोन बर'नि टप 8 मस्कुलार एन्ड फिटनेस एक्टरफोरनि सायाव। स' बे टप 8आवहाय सोर फावखुंगुरफोरा दं नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।